बांद्राय माबा नंला खोमा ना टाइट। आयु। लांबासो होनबा। माबायदि जाफैलायबाय लोगोफोर, जोंहा नै दुब्लि बारियाव बेरायफैदों। लोमजानानै गोबाव सम जाबायमोन बेरायनो मोनैया, दिनै एसे दुब्लि बारियाव बेरायनो फैदों। हाब्रु गोजा माथो हा, बारजाया बिथा गैया नामा? फैलाय, बैजों गाखोदो, नै बेजों हाब्रुजोबनाय आरो मोसौ दोनोना। आया है, बैजों एखेयानोमोन बैयो। बबेजों थांनो? जेव जेवथार। बैयावबो दैया बेसे गोथौ जागोन? बैजों थांसै ना? नैबेल' बेल' बारनांगौबाथ' जेबो नङा, बेल' बारनानै बैयाव दै गैला दा। होदो होमबालाय बेजोंनो। थांसै। माथो एफा गोथौ दै बारहैबावनो बैयावलाय? बैजों थांदो खना खना। फैदो। होदोंलै गाखोनाया आदै लिमोनद्राथार। नायलाय माबायदि नै लामायानो, दुब्लि बारिनि लामाया। आयदै, नै आंहा सिन्देलानो दाबो बख'नो हायासै। मा गोजौ गोजौ जाथारबाय नै माइआ। बेलासिनि बेरायदोंलै लोगोफोर, बेलासिनि। गोबां मानसिफ्रा आंखौ ब्लग भिडिअ खालामनिबो बायदिसिना होबाय थायो दै। सोर सोर? आङो टाइम मोनैयाव ब्लग भिडिअ खालाम मोना, ओंखारनायानो जाया। ओमफ्राय बेवहायनो माखासे मानसिफ्रा खालि ब्लग भिडिअ बिदिनो जानाय लोंनायनिल' भिडिअ लुबैयो। ओमफ्राय गैया, आंहाथ' टाइम गैया नालाय, बिदिखौनो खालामनो मोना। बेरायनायानो जाखाया, बहा ब्लग भिडिअ लाबोनो हाबाय थानो आंलाय? आरो टाइमानो गैखाया। बेखायनो दिनै नायदो, नै ब्लग भिडिअ खालामबाय आङो। दुब्लि बारियाव बेरायनायखौ खस्थ'सिन मोनबाय बे लामाजों फैनानै। बैजोंहाय बिदि नङा, गोरान नङा। माने ओरैजाय बैजों थाङोब्ला जों माइ गायनाय जोंनि दुब्लि बारिखौ नायोब्लाना दै बारनांगौ आरो ना। ओंखायनो ओरैजाय फैदोंमोन जोङो, मालायनि ओरै दुब्लि बारिजों बारस'नोसै होननानै दै बारनाङैखाय। दाना ओरैबायदि लामाया हाब्रु गोजा असाइसखा। माइया माइ ओंखारलायबावबाय। आयु, दांनै ओंखारबाय। बेखौ सिनायहरलायबावथारबाय नोंसोरो। नै मोनसेया नैबेयो रनजित, दोंफा दोंनै थांफायाखै। बे जोसायाथ' दानो ओंखाराना, आसिन मा ओंखारगोन। एम्फौ जादोंना जायाखै माइखौ? नैबेयो नैबे माबायानो एम्फौ जानाय नामा? माबायदिखौ एम्फौ? ए, बेबायदि गुफुर गुफुरासो एम्फौ जानाय। होमबालाय एम्फौआनो जाजोबखाबाय नै बेखौ। नैबेयाव बारा मोजां जायासै ना नैबेजों। ओमफ्राय जि साइज जादोंथ', जा मोजां जाखादों नै गोजौ गोजौ। साननानै नायदो, ओरैजायनियानो एफा मोजां जाबाय माइया, ओरैजायना मानो एफा असाइस जाखो? आसरित, ओरैजायनिखौ एम्फौ जाबाय, ओरैजायनिखौ एम्फौ जायासै। नायलाय मा रोखोम। मा मुलि अस्थार नै गुफुर गुफुर जोबसै। मा माइ ओंखारबावगोन बेवहाय? ओरैनो गायनायनि खस्थ'ल'। नै सोमखोर समायना। दालाङा गब्र'गोनसो नामा? मा एफा, नायलाय दालाङा मा रोखोम। दालां बारगोननि लोगोफोर, आङो भिडिअखौ खालामथ'ला, दा नुफिनगोन। गिनांगौना दालाङा नै मा रोखोम। नै जों गायनाय माइआ दासो मोनफैदों। नै नायदो लोगोफोर एसे। आयु, माथो हाब्रुथार नै बावबो। जारलालै जारला, सिन्देलसो खुबावनांसै। सेन्देलखौ गारहरखानोसै आङो। बे दब्लायसेखौल' ओरैनो एसे गायनो मोनफैदों जों। बे रनजितखौ फुजासिम गायलांजोबदों। नैसिम गायनो मोनफैदों। बेखौनो गायफैफ्लाबावबाय नालाय। फैबाय मा नंगौना नङा साननानै। उस। जारलालै दुब्लि बारियाव बेरायफैनायाबो मोजांबो मोनो, ओरै थाबायनो खस्थ' मोनो माथो। दोनखायो आं गसाखौ बे जोसाखौ आं। मोननै मोननैल' होनो मोनबाय। जों गायनाय माइ लोगोफोर, नायदो नै एसे माबायदि जाखो खोन्थाहर कमेन्टआव। बेसेथो न'आव थाबाय थानोब्रा, माब्लाबा समाव दुब्लि बारियावबो बेरायनांगौ, माब्लाबा समाव दखान बाजारबो थांनांगौ, नाथाय समासो मिलाया आरोना। बेनो सम मोननायाव बेरायनांगौ, बेखायनो बेरायदों नै दिनैहाय सम मोननायखाय सानदेखाय। मादै ओमफ्राय मादैनि फिसाजो आंनि बिनानाव, जोङो दुब्लि बारियाव फैदों नै। बोरो बोरो नोंखौ एसे दिन्थिनां नैखौ दे, ओरैनो बावल' जि माबानो लुबैयो माथो, गावखौ दिन्थिनो होनबा नुजालायबावा। नै गाम बिलाइ एसे नाहर। लाजियोनो नै। लाजिलायबावो माखौबा लाजिबाय आरो। मेंबाय दा बेरायै बेरायै दुब्लि बारियाव थांफिननोसै जोंहा, जा मेंखाबायलै। बेरायनोलाय मोजां, ओमफ्राय थाबायनो मोजां नङा, हाब्रु गोजा। दिनै अखाबो हाबायना, ओमफ्राय हाब्रु जासिनबाय आलिया सेस हाग्राजों ओमफ्राय हाब्रुजों थाबायजाया। बेजों मोजांथार नै थाबायनो, ओमफ्राय बैजों दुब्लि बारि बारि फैबाय थाबायना दहाय, एकदम सेस दैयासो जाबाय दा दै बारनांगौआ, बेजों दै बारनांगौखाय फैलायलायाखैमोन दहाय। बारनो हागोन हाया? एसेल' अखा हानायानो एफा देरलायबाय। आय' दैया गोथौथार नै, बेखौ बारनांगौआ। बारबा हायो, ओमफ्राय सिजोबगोन। नांगौआ थैबायलै, दालांबो गैया मुंबो गैया, बारलांनांगौआ सिजोबखासिगोन, नङाबानो मोनहैखाबाय आरो। बेखौ बारबानो मोनहैबाय। हनै लामायाथ'। होमबालाय बेजों थांफिनसै दुब्लि बारि बारि। लामा खाथि नै दुब्लि बारियालाय, ओमफ्राय दैयासो एफा गोथौ बारनांगौआ, अखा हानायखाय देरसिनबाय। थ' बाराबालाय बैजों थांसै दहायनि दुब्लि बारिजों। गैया लोगोफोर, नै दै देरनायनि थाखायनो मालायनि दुब्लि बारि बारि बारस'नानै थांफिननांसिगोन, हाग्रा बारिबाबो हाब्रु बारिबाबो खस्थ'लै। ओमफ्राय बिसिना मानो इसिबां हाग्रालै, फोसाबथाराखै नांलै हाग्रा। नै नायलाय लोगोफोर, हाग्राया सेस हाग्रा गोथौ। दैया नायलाय मा रोखोम, इमान दाहार। मा जाखो? माइ जोजादों साला। आथिं सुबाय नै लोगोफोर, एफा हाब्रु बारि बेरायबोबायना, ओंखायनो आथिं सुखानानै लाखाबाय। एबार दालां गोबाय बारनांसिगौलाय। मोनथाराखै लोगोफोर, नै थांगासिनोसो जोङो, लामाखौनो दाबो मोनाखै, थाबायगासिनो। सालायनांगौसो बेखौ, साला फैफानायावबा गोरों बियो। मेंलायलायथारबाय हाब्रु हाब्रु बेरायनानै साला। मोनथारनोसै लोगोफोर, लामा मोनथारनोसै। आरो लामानिफ्राय थाबायलांबावनांगौसो, 15 मिनिट लाबावखायो न'आव न'सिम सहैनोनो। हाइरड गेजेर गेजेर गेजेरसो फैनांगौना, दुब्लि बारियानो बेसेबांबा गोजानखा। दा थाबायगासिनो आरो जोङो लामा मोनथारनोसै। नायबावदो एसे जोबनायनि दुब्लि बारिखौ। लामा मोनफैबाय नै लोगोफोर, गोग्लैफैबावबायसो आंहा बैयाव दुब्लि बारियाव फैनायनि लिमोनद्राथारना। दा सफैबाय नै जोङो, दा थांफिनगासिनो। दोनथ'नोसै लोगोफोर अब्ला भिडिअखौ। बाय बाय नुदो दे, बाय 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 बाय।